एबसु अफिसा जातीय आफादनि मोनसे अफिस। बे एबसु अफिसा सोरनिबा बिबानगिरिनिल' अफिस नङा, बे बर' हारिनि मोनसे पबित्र जातीय अनुस्थान। थुलुंगा होनायनि गेजेरजों बेबायदि गाज्रि खामानिफोरखौ मावनायनि थाखाय जायफोरा इन्स्टिगेसन होयो, बेबायदि सुबुङा जेब्लाबो बेबायदि खामानिनिफ्राय जानगाराव थानाया मोजां। ना जायखिजाया इसिङाव थानानै बायजोआव थानानै जायफोरा थुलुंगा होयो, जायफोरा बेखौ मा होनना बुङो, थुलुंगा होनायनि गेजेरजों बेबायदि गाज्रि खामानिफोरखौ मावनायनि थाखाय जायफोरा इन्स्टिगेसन होयो, बेबायदि सुबुङा जेब्लाबो बेबायदि खामानिनिफ्राय जानगाराव थानाया मोजां। खारन एबसु अफिसा जातीय आफादनि मोनसे अफिस। बे एबसु अफिसा सोरनिबा बिबानगिरिनिल' अफिस नङा, बे बर' हारिनि मोनसे पबित्र जातीय अनुस्थान। आरो बेबायदि अफिसखौ गाग्लोबनाया माब्लाबा नोंनि गथ' गथायाबो बे अफिसाव फैनानै हाबा मावफैगोन। बे अफिसनि गेजेरजोंनो हारि दानायनि खामानिया सोलिगासिनो दङ आरो कन्टिनिउवासलि सोलिगोन। दा बेखायनो बेफोरबायदिया गावनि सर्ट माखासे साइटेड सिन्था, टेम्परारि मोनसे गावनि सान्थौजों जुदि एबसु अफिसखौ गाग्लोबनानै बियो जुदि टेस्ट लानो सानोबा, बियो बिथांनि जिउनि देरसिन भुल। आरो बे भुलनि थाखाय बिनि जिउआव बियो गोबां सौग्रावनो गोनां जानो हायो। आं बे बाथ्राखौ स्पष्टयै बुंबाय। गोजोन्थों। ना जायखिजाया इसिङाव थानानै बायजोआव थानानै जायफोरा थुलुंगा होयो, जायफोरा बेखौ मा होनना बुङो, थुलुंगा होनायनि गेजेरजों बेबायदि गाज्रि खामानिफोरखौ मावनायनि थाखाय जायफोरा इन्स्टिगेसन होयो, बेबायदि सुबुङा जेब्लाबो बेबायदि खामानिनिफ्राय जानगाराव थानाया मोजां। खारन एबसु अफिसा जातीय आफादनि मोनसे अफिस। बे एबसु अफिसा सोरनिबा बिबानगिरिनिल' अफिस नङा, बे बर' हारिनि मोनसे पबित्र जातीय अनुस्थान। आरो बेबायदि अफिसखौ गाग्लोबनाया माब्लाबा नोंनि गथ' गथायाबो बे अफिसाव फैनानै हाबा मावफैगोन। बे अफिसनि गेजेरजोंनो हारि दानायनि खामानिया सोलिगासिनो दङ आरो कन्टिनिउवासलि सोलिगोन। दा बेखायनो बेफोरबायदिया गावनि सर्ट माखासे साइटेड सिन्था, टेम्परारि मोनसे गावनि सान्थौजों जुदि एबसु अफिसखौ गाग्लोबनानै बियो जुदि टेस्ट लानो सानोबा, बियो बिथांनि जिउनि देरसिन भुल। आरो बे भुलनि थाखाय बिनि जिउआव बियो गोबां सौग्रावनो गोनां जानो हायो। आं बे बाथ्राखौ स्पष्टयै बुंबाय। गोजोन्थों।